फोरमायहरबाय बियो भिडिअ'सजों गावनि बे एग्जामनि पेपारखौ टप खाबा ओमफ्राय बेबिसो लिंबावो आंखौ नायबावनो बेबी होनबावो आंखौ ये बहनचोद सारे मिलके हमको पागल बना रहे मादर चोद के बच्चे। हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आं चैनलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन नकिया आरो आइफननि गेजेराव आरोना नकिया आरो आइफन थ' नोंसोरथ' नुखाबाय जानांगौ नकिया आरो आइफननि गेजेराव सोर रुजुदों मानो होनबा बे मानसिया एग्रांनोल' लुगैयो नामा जेनेबा बे जेम्सखौ आदा जेम्सखौ मानो नकियाजों रुजुखो बेयो मानि थाखाय हा बेथ' बेबायदि रुजुनाङामोन एसां अयनायनो बे सोरबा कमेन्ट हरबाय दे बेखौ सोंबाय बे माबा मोनसेथ' बुंनो हायो बे नकिया आइफनजों मानो रुजुदों थारमाने माबाया मा नाममोनलाय बावगारलाङोना बेखौबो लावदुमा थारमाने आइफन आरोना लावदुमा आइफन आदा जेम्सआ नकिया बे घन्टा मा आइफन बेलाय सानै गथ' दं बे केला मिथिबाय सानै सरि केला होनफ्लांदों बावदों थांफ्लाङो खुगाया बेबायदियाव माने बे मानसिया हिन्जाव थाखानाय सानै गथ' थाखानाय बेखौनो नों लाबावदों नों माबायदि बेखौ साननो नागिरदों जों दा बेयावनो मिथियो मानसिखौ आरो जोंनि फिल्म इन्डास्ट्रियाव बर' फिल्म इन्डास्ट्रियाव क्रमआव भिडिअ नायबा नोंनिखौल'सो नुयो मिथिबाय बेलेगनिखौ नुवा नोंनिखौल'सो नुयो बेलेगनि एक्ट्रेसनि रावनिबो गैया नोंनिल'सो दं नों माबायदि जागोन होनबा मानसिया हा जेला गावखौ नायग्राखै माथो नों बायदिया माथो दुमफावबाव ल'दादा माथो एक्ट्रेस जानोनो समाया माथो नोंलाय थोस बिदि जायो नालै आरो लोगोफोरखौथ' नायजाखायानो मा बुंबावनो आरो सान्द्रि मोखां मामोनलाय ओमफ्राय नोंना मिस ललिपप आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय बेबायदि रुजुनामोन आरो ना मानसिखौ बिनि थाखायसो बुंदों आं अयनाय जायोना बेबायदि बुंबा होस बिदि खालामनांब्रा मिथिबाय मानसिखौ थ' बेबायदिनो दा आसखा बुंना लायो मानसिया थ' लोगोफोर आं गेमस्रिजोंबो सापर्ट आदा जेम्सजोंबो सापर्ट नाथाय किसुमान खोथायाव बुहुत मानसियानो बेबायदि बुंथावनाङि खोथाखौ बुंना लायो आरोना ओमफ्राय बेबायदियावनो बुंना लानायाव रस खालामजासिगोन रस्टारफोरजों ओमफ्राय दा बेयाव दाय जासिगोन आरोना रस्टारफोरा मा बुंनो बेबायदि माने बे नकिया आरो आइफनजों नों बोरै रुजुखो जेनेबा नों रुजुनो नाङामोन नों बुंस्रा नाङामोन बे कमेन्ट हरनायखौ नों फरायनो नाङामोन आरोना बेबायदि बुंनामोन आरो नोङो थै बिदिखि जाबाय थै जेनेबा नोंस्रा एसेबां गोबाव गोसोलायबाय गारलायबाय माबाय जाबाय जोब्बाय ओमफ्राय मा घन्टा माखौ एरखांबाय थायो नोंसोरलाय हा माखौ एरखांबाय थायो नोङो नोंसोरलाय माने नोंसो एग्रांदों थारमाने नोंसो एग्रांदों आव गेमस्रिमोन नोंसो एग्रांदों दुमफे ललिपपथ' होनला आं दुमफे होनसै बिदि जाबाय बिदि एग्रांना आरोना मिथिबाय बोरैबा मोनो आरो गोसोआ दा नों बिदि बुंना लाबाय दे नों बुंनोनो सानाखैमोन बुंफ्लांबाय दा नों बिदि बुंफ्लांनायावथ' जाबाय दा खोथाया बारायलांबायना दा बिदि खालामनाङा आरोना एबारनिफ्राय मा खालामनो आरो मिनि भिडिअ बानायाबा मा खालामबावनो आरो मोनसे गित ओंखारदों आरोना आब' गेमस्रिनि गाजा हिट नांखायो थारमाने आं दा होगोन र' iPhone naंगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ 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 आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा किपेडे आंनि नकिया फनखौ लानानै नकिया जानो गोसो गैया आब' गेमस्रियाबो आइफन लानानै आइफन बादि दाम गोसा जाथारबाय गासैबो हास्थायो आइफन नाथाय मोननो थाङा मोनग्राफ्राबो हनै गोदै गोबाब भिडिअ बानायना पाब्लिकनो देखायो आंबोथ' लुगैयो देखायनो आइफन नांगौ आंनो मामा
iPhone naंगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा नाथाय बे नकियाया दिमागखौ आंनि जाना गारो लोगोफ्रा बुंसोगारो गेमस्रियाबो iPhone जाबाय बान्दे मातारामखौ नेशनेल एन्थेम बुंनो हामबाय मानो होनब्ला बियो iPhone लाबाय iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone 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 लोगोफ्रा बुंसोगारो आबो गेमस्रिनि गोसोआ गोदोर मालाय BA पास खालामनायखाय गियानिथार मालाय आङो नुबाय बेनि BA पासखौ नैबे बे आंनि नकिया फनाव चेट खालामनानै सोंहरनायमोन आङो इन्स्टाग्रामाव फोरमायहरबाय बियो भिडिअ'जों गावनि बे एग्जामनि पेपारखौ टप खाबा ओमफ्राय बेबिसो लिंबावो आंखौ नायबावनो बेबि होनबावो आंखौ आङो बुंबाय उनाव नायगोन शाला मूर्खनि फिसा जेब्ला आंबो iPhone लागोन iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा कीपेड बे आंनि नकिया फनखौ लानानै जानो गोसो गैया नकिया आबो गेमस्रियाबो iPhone लानानै iPhone बादि दाम गोसा जाथारबाय गासैबो हास्थायो iPhone नाथाय मोननो थाङा होनग्राफ्राबो हनै गोदै गोबाब भिडिअ बनायना पाब्लिकनो दिखायो आंबोथ' लुगैयो दिखायनो iPhone नाथाय बे नकियाया दिमागखौ आंनि जाना गारो iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone नांगौ आंनो मामा iPhone नांगौ आंनो बाबा iPhone थ' लोगोफोर गितखौथ' नुखाबाय दा नोंसोरो नायबावनो बेबिनो बाप्पा मा बुंबावनो आरो थारमाने आं माने भिडिअ बानायबो गोसो गैयामोन ओमफ्राय बे बिदि बुङामोन आरोना बेनिखायनो मा खालामनो रागा कन्ट्रल गैया रस्टार मानसि रस्ट खालामजोबगोन रागा जोंना लाब गैया जों जाबाय रस्टारा मानसिफोरजों मोजां मोनजानो खामानि मावनायनि सिगां जों एनि टाइम मोनसे भिडिअ'आव साब्रै साबा मानसिफोरजों गाज्रि मोनजानो खामानि मावखायो मिथिबाय एगेन्स्ट जाखायो जोंजों थ' लोगोफोर नायबाय थादो भिडिअ फैबाय थागोन सम आं आरो बारा गोलाव खालामखायाखैमोन भिडिअखौ आं खालामनो सानखायाखैमोन जास्ट ओरैनो बुंबाय आरोना